अबस्था मोजां साफा जागौमोन दा फैफिननो हागोन दे दे होमबा आंबो फैफिनगोनब्रा फैखागोन आंबो बेफार नङालै बेफोरबो बेफाराव गोलैयो नालाय रायजो राजानो खोन्थादों आरो आं दा लामाफ्राबो बेबायदि अबस्था नै उदालगुरियाव अबेबा जबल' थाङाबा जाबायलै सिसर जिबायदिजों फैदों दैजोंथ' बिदि नङा पार्टिजों खोथा गैया जाखायो आमेरिकायाव बिदिनो देरदों लन्दनावबो देरदों जेरावबो देरखायो दैनि समाव माबोरै दैया जादों बिराद मोजां जामारलै जायनि हा दं बिराद मालिक जासिगोनलै बिसोरो बेयाव लामायाव फैनाय थावखिफोरखौबो लांफिननो नागिरबाय नामा बेलाय हाखौ लांफिनजोब्बायसो नै